jawab mari no Pakistan ni atangbazi rok India ni borong nagorik no putar mani jawab mari no Pakistan ni jongi rok India ni borong putar mani jawab mari no noile songra Bangladesh Yunus kan hai Ambai sini electronic media no जों दिनै नरक दीर्घ कয়েকদিন ধরে नुखना जे पाकिस्तानी जंगी इंडियाव फायो इंडियानि नागरिक नो जे सिलायखौ बुथारमानि बेलाय भारतबर्ष सिमिया पूरा वालो खादुलाजा ता खामलाजा आमनि बागै पाकिस्तानी जे जंगी रं नंथो पाकिस्तान नंथो जों इंडियान गवर्नमेंट ताय पब्लिक जों सानामु जों इंडियान गवर्नमेंट नो अब पाकिस्तानी जंगी नो करा एक्शन मा खायनाय ताय जे चिनि ग्रेटर टिप्रालैंड हिनि चिनि जे टिप्रा मथन डिमांड तमनि जे बांग्लादेश चिनि बिलुनियाव जे बर बांध हे तमनि टिप्रा राज्य न एरिया सेगै तमनि आब्र बांग्लादेश जदि उनसुरय थांया का बनो सामुंनो बन्द खाया गाय वाइटिएम नि बिसिंते टिप्रा मथन बिसिंते टिदाबला बिसिंते चिनि टिप्रा हानि टिप्रा सरं बिसिंते करा जवाब दिनै हिनैया जों दिनै अ जागाव चिनि चकमगhat नि सिमि चिनि जालायदों जरा नेशनल हाइवे रुट जों दिनै आन्दोलन खाय लुका मिसिल हामबाय आबो हाय कलायनो गोरों गोरों थायरगो चिनि त्रिपुरा राज्य ब जे पहलगाम नुगमा हाय आबो हाय कलायनो गोबां मा एटेक रबो जों न्यूज मीडिया ते नुखा नि बर्डर सिमना रगो जों नुखा जे सेफ सिकिउरिटी नि फासिंगो कुनो फानखै आबोनि फासिंगो त्रिपुरा स्टेट अफ गोबां मा गभर्नमेन्ट नि फासिंग तै गोबां मा साखलायजा तमनि यागुलाबो त्रिपुरासना हामजागो सेफ सिकिउरिटी चिनि त्रिपुरा राज्य न खायनाय हिमानि यागुलो ताबुक फानो चिनि जे त्रिपुरा राज्य बबो हाय पोजिशन तंग सेफ दा ना तामो ताम सानामु त्रिपुरा राज्य आगिनि सिमिनो सेफ गरै आमनि बागै चिनि बुबाग्रा त्रिपुरा सारंनि बागै बासा होइनाय चिनि ग्रेटर टिप्रालैंड डिमांड खायो तामनि बागै हिनबा साल कलमरम बै त्रिपुरा सारं जे आंचलिक पार्टी खानेर जे बांग्लादेश गो बेक हिमप्रकाय त्रिपुरा स्टेट निंथन इंडिया गवर्नमेंट निंथन बरक अम हाई कंडीशन उंया हिनि साइमानो किन्तु बा ताबुक जागा कमारो बांग्लादेश नि बरक फाइर कारबाल तलाते इंथन तारकाताते इंथन गोबां बर' फायनाय अ जागा रां देवे आदार सोरांबो रेशन कार्ड सोरांबो आमा हायका तिरक जागा सेगजमा त्रिपुरा हा चिकनै थांगा पुरु हुंगांगा जों जे बांग्लादेश गबे हुंप्रकाय त्रिपुरा स्टेटनि जे सीएम तंनाय जे मन्त्री तंनाय मिनिस्टार तंनाय बर' बिसा जाया किन्तु बा ताबुक बर'नि नखलाबो जागा करै नखबो जागा करै नि बागै ताबुक जे बांग्लादेश फाइतमन न बर' बाहायनो स्टेट गवर्नमेंट नि हयतनो रिपोर्ट छयका सेंट्रल न हयतनो ताबसे रिपोर्ट फाका आमा हायका जों ताबुक जदि बांग्लादेश बदारि वय चिन त्रिपुरा राज्य न काबारेस रिया हांगाय दिन सालजा अ त्रिपुरा बाहायनो बांग्लादेश जों थानाय आमनि बागै जों गथां तंग बाग्रा तंसाक अ त्रिपुरा हानो चिन त्रिपुरा ग्रेटर टिप्रालैंड सेरामनान बागै चिन हानो चिन सासन खायनानि बागै जों अ आन्दोलन खायो हामबाय